हेलो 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 इसके बाद ग्रीन मोस्ट वेलकम ब्लू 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 दो ना देगा देगा ब्लू देगा रुको यार देगा सभी को दे देगा दीजिए कौन प्लीज लाइक डाउन कौन है प्लीज कमेंट कीजिए कमेंट ब्लू मिल जाएगा टेंशन नो कमेंट gosh why gosh MB लाइक डाउन MB bro mau खबर दीजिए mau खबर ग्रीन ने बोला प्लीज ब्लू हाँ ग्रीन आप कौन है ग्रीन मैं आपको ब्लू दे दिया रे ब्लू दे दिया ओके प्लीज MB bro मा खालामबाय दङ लिंगा ना मोजां सनजित आदसा MB on MB bro मा खालामबाय दङ मा खबर दे सोर दं प्लिज कमेन्ट खालामना हो सोर मामोन अनन थेंक इउ सो माच अनद्रायनिक्ले कमेन्ट हेलो जाबु खालाम कि हा जाबु खालाम जेबो खालामाखै आदसा मा ओंख्रि जानायमोन MB bro दैजिरा नोंनालाय मा खबरलै ओंख्रि आंना खबरा एसेलै बारा मोजां नङा ओमफ्राय सोर दं दे कमेन्ट खालामना होदो लोगोफोर प्लिज कौन है कमेंट कीजिए ओ ग्रीन ब्रो किधर चला गया तू ग्रीन ओ ग्रीन ग्रीन भाई MB bro मा खालामदों MB bro मा खालामबाय दं बारा नाङाब्ला दालि आदसा दालिल' आरोना जेबो गैला ओमफ्राय कमेन्ट गाइस बुरजा लोगोफोर आइ लाबोनाय बुरजा कमेन्ट खालामदो दे सोर दङ आंनि निउ भिडिअखौ रावबो नायथारसै माथो आयौ भिडिअखौ कमेन्ट खालामदो जोंना सनारा फैबाय ना 5 लाख दानदों थेंक इउ सो माच 5 लाख दान खालामनायनि थाखाय ओमफ्राय सोर दं दे कमेन्ट खालामना लोगोफोर अननानै लोगोफोर सोर दं कमेन्ट खालामदो दे कमेन्ट लोगोफोर अन जोंना MBआबो अन सनारा माने सनजित मा खबर ब्रानो खबरा गाज्रिलै आंना बहुत गाज्रि आरोना बेंगालराव थांनो गोनांमोन ट्रेन किकार जालांबायना कमेन्ट संगी आ गया रे बाय बाय ने बोला नन थैंक यू सो मच बाय बाय मोस्ट वेलकम संगी ने बोला मोजां समजित आदसा संगीता नों साकाम
बाय बाबनि अनन थेंक इउ सो माच सनारामनि बोला बहा दं नोंलाय ब्र आंनाव दङ संगीने बोला 6 लाइक दान थेंक यू सो मच 6 लाइक दान देने के लिए बी मा दाना हेलो फ्रेंड्स ऑन नाना थैंक यू सो मच बी एम ब्र ओमफ्राय नों बहानिमोन ब्रा बी एम ब्र एसे डायलग होदो दे बी एम ब्र एसे कमेडि खालामदो जोंना हायोबा कमेडि सोनाराम ने बोला ब्र बोल रहा है सोनाराम ने ऑन संगी ने बोला संजीत मा खबर ब्रा खबर आंनि मोजां संगी साकाम संगी आइनि मैला फैया नों मंखी संखानि आनिया गुरु आनिं मला मुनु आनी संगीना हंसराए सोनारामा ऑन थैंक सो मच प्लीज कौन है कमेंट कीजिए एवरीवन गाइस प्लीज या दोस्तों बीएम ने ऑन नामदो बीएम ब्रो नों दे ओमफ्राय संगीता ने बोला सोनी ग्रह हा सोनी ग्रह आ गया रे सोनी ग्रह आएगा मैच इतना धमाका करेगा संगीत ना तो सोनारामा ऑन नाम दाना ऑन नाम दाना हेलो दैजिरे ऑन बाय बीएम ने ऑन थैंक यू सो मच बीएम ऑन थाने थाखाय दैजिरे ऑन बीएम ऑन थैंक यू सो मच संगी सुनिग्रो मर गया क्या सुनिग्रो हेलो सुनिग्रो किधर है तू हेलो आय रावबो गैला माथो आयो चला गया रे कोई नहीं है रे सुनिग्रो भी चला गया दैजिरि ऑन थैंक यू सो मच दैजिरि जोंना एमएमबी ऑन थैंक यू सो मच एमबी ब्रो बहा खारखो कमेंट खालामना होदो डेन पांडा कमेंट करो जिसिस को कमेंट करो कमेंट प्लीज ओनली वन प्लीज सॉरी गाइस प्लीज कमेंट कीजिए प्लीज एवरीवन गाइस कमेंट संगीता ने बोला मोरा सोनी ग्रह कहाँ जाता है ओ संगीता तू किधर घूम रहा है रे किसको क्या क्या चाहिए दारू चाहिए या पैसा चाहिए या लड़का चाहिए बोलो किसका चाहिए दैजिरि ने ऑन ये हेलो संगीता थोड़ा बात करो यार भी कुछ भी बाही साया कैसा क्या बोला हेलो तुमको चाहिए सुनी ग्रो वाह मुझे चाहिए हाँ आ जाओ
मेरा कौन सा मतलब अंगों को चाहिए बोलो। ऋषि ने बोला राधे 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 राधे। राधे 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 एनाव सफै आरोना हेलौ हेलौ दादा नै जै मैसो हारिनि जय मैसो हारिनि सांगनो थाङोब्ला लक्ष्मी छेत्री डार्लिंग को चाहिए। अच्छा लक्ष्मी छेत्री में क्या है रे, मेरा भी सेम है ना संगीता, मुझे ले लो। ऐसा संगीता ने बोला है क्या खा रहे हो सुनिग्रो। भुजिया भुंजिया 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 बोलते इसको हम लोग का भाषा में। आप लोग का भाषा में क्या बोलते हैं मालूम नहीं। भुंजिया भुंजी भुंजिया भुंजी खा रहा है मैं, भुंजिया भुंजी। हेलो स्वीडो 14 बंदा है, प्लीज 14 बंदा भी कमेंट कीजिए। जो भी बंदा मुझे इतना कमेंट करेगा ना, मैं एक बार में सभी को सपोर्ट करेगा रे। सिंगर है, क्यूट भी है। मोरा संगीता तू नहीं मिलेगा ना, इतना क्यूट वाला को कैसे मिलेगा। मैं भी है ना, मैं तो बहुत क्यूट है। असम का फेमस, असम का नंबर 1 मैं हूँ संगीता। मैं जिधर भी जाऊँ मैं, किधर भी घूमूं मैं, यूट्यूब में भी मैं, किधर भी मैं, इसलिए मैं। ओमफ्राय एन हाउस में बोला थाइस जा जा जाग्रोनांगौ र' थैसौ जाग्रोनांगौब्रा थैसौ बुजासै आङो। ओमफ्राय संगायनि बोला तू तो सुनिग्रो है, मैं सुनिग्रो नहीं है। हेलो हेलो हेलो। ओमफ्राय साली मोरा ने हंस रहा है। संगीता ने बोला जान संजीत सुनिग्रो सी बोल रहा है। मैं सुनिग्रो नहीं। साइली ने है, साइली सुनिग्रो है, एकदम बड़े साइली सुनिग्रो। संगीता ने बोला तो फिर क्या है, मंगल ग्रह है क्या। मैं मंगल ग्रह हूँ। संगीता ने हंसा रे। देखो वो आपका क्षेत्रीय मूत्री संगीता आपको किसको चाहिए, क्षेत्रीय को चाहिए या मूत्री को चाहिए बोलो। क्षेत्रीय मूत्री किसको चाहिए, क्षेत्रीय मूत्री। और शैली क्या मोरा ने क्या कुछ भी नहीं बोला रे, क्यों हंस रहे संगीत शैली ने। एनाउ साहब हेलो मैसहारिनी बोलो, सभी सभी बोलो जय मैसहारिनी। शैली ने बोला तू याद करता नहीं है मेरी को संजीत बाय बाय। अय शैली मैसहारी रुको ना यार, शैली तेंतुलो। संगीता ने बोला है मंगल ग्रह चले जाओ संजीत इलियन। हाँ संगी में जाएगा, एकदम जाएगा। संगीता तू हंसना इतना मत हंसो, मैं जरूर जाएगा मंगल ग्रह में, शैली को लेके जाएगा इलियन से। बिबारा दाना दादा लाइक दान बाय बाय। अब माबायदि अन्थाइ बिखालै बाय बाय होनलाबायो। ने बोला है लक्ष्मी छेत्री को चाहिए ग्रो। अरे संगीता लक्ष्मी का पास क्या है, मेरा भी सेम है, तो क्यों लक्ष्मी छेत्री बोल रहा है। शैली ने बोला संजीत एंडाली है। एंडाली आप लोग का होता है रे शैली, मेरा पास एंडाली ने। और हम लोग का मेरा डार्लिंग आ गया रे, आसित देवरमा आ गया। मैं आ गया संजीत डार्लिंग, आई मिस यू संजय। हाँ आई नहीं, तुम मंगल ग्रह है। अच्छा संगीता सुपारि दाना एमबि अन एमबि ब्र मा खालामदों खोन्थाहरदो दे, खबर सबर हाल साल बोरै दं, बोरै सोलिगासिनो। प्लिज एवरीवन गाइस कमेंट कीजिए। बिबारा मा होनदों दादा अन्थाइ बिखासो जानो
ना आदसा बिबार मा ओंख्रि खोन्थादो ओइ बिबार मा ओंख्रि जानायमोन प्रानजितआ मा जाखोब्रा बिबार फैला माथो आंनि बेयावलाय बहा थांखो इलाय लेंहरलाय प्रानजितखौ लेंहरलाय साइला मा होनदों तेंतुलु बि बा हमारा नहीं और हाँ तेंतुलु भी हमारा नहीं अच्छा तेंतुलु हमारा नहीं साइली तेरा पास तेंतुलु है साइलु लड़का है ना आसित ने बोला है मैं आपसे बहुत प्यार करती हूँ संजय अच्छा हाँ हाँ ओके ओके करेगा आ जाओ आसाम आ जाओ ओके ओके ओमफ्राय एमबि ना द खदाल दोदों अच्छा खदाल दोदों ना अच्छा खदाल दोदों अच्छा संगीता ने बोला वाक याकाक संजीत मंगल ग्रह संगीता आलि दानो अच्छा आलि दानो खदाल दोदों आरो अच्छा माला दानगोन दानगोन नामा आलि बिबार ना मा होनदों आं मिथियालै दादा अच्छा बिबार मानो मिथिया जाखो संगीता ने बोला अस्तित ब्रो की साथ सेटिंग हो जाओ मंगल ग्रह हाँ सेटिंग हो रहा है हम लोग का मेरा शादी में क्या देगा बोलो संगीता तू क्या देगा मेरा शादी में बिबारा मा होनदों आंनियाव नाम्बार गैया माबोरै नाम्बार गैया होनलाबायखो आयौ आयौ नाम्बार गैयानो जोमाव मा होनदों जोंना लाइक डान 9 सेस लेट जाबाय दे सार एमोन आमेन आदसा जेबो नङा माने अके जेबो नङा आं दिनै होलाबायबाय नै थाबनो जेबो नङा बिबारा मा बुङो जोंना दालि लेस्रामोन दादा जोंहा आदसा दालिजों लेस्रा ना ओमफ्राय जोंना जोमाव अफिसियेल 2 अन थेंक इउ सो माच ब्र मसुलकाम ओमफ्राय संगीता ने बोला है डस्टबिन देगा मंगल ग्रह डस्टबिन को क्या करेगा रे मैं मुझे मतलब गाड़ी चाहिए गाड़ी सोने का गाड़ी बेनिफ्राय बिरु हमका बिबारनि मिनिबाय आरोना ओमफ्राय जोमावथ' मा ओंख्रि जानायमोन खेला होनदाना ओंख्रिया जोंना माबासोमोनलै मा होनना बुंगोन दालिसो ओमफ्राय बान्दा कबि भाजा आरोना बान्दा कबि दावदै भाजासोमोन ओमफ्राय एमबि दाना 8 लाख दान थेंक इउ सो माच एमबि 8 लाख दाननि थाखाय साइली ने बोला आज फिर से तेरी को देखा सपना में मोरा मुझे क्यों इतना याद करता है तू बोल रहा है साइली मैं क्यों याद कर रहे तेरे तू याद कर रहा है मुझे साइली मोरा आस्ते ने बोला है हम दोनों कब शादी करेगा बोलो संजय दादी हाँ करेगा एमावनि अन थेंक इउ सो माच बिबारा होनदों नोंस्रालाय मा ओंख्रि जानाय दारा ओंख्रिया खोन्थाखाबाय दालिसोमोन ओमफ्राय मा होनना बुंगोन इयो बान्दा कबि भाजा दावदै भाजा संगीतानि बोला आई एम टबक इन टबाक आई एम पोताक इन स्टॉप है क्या बोला रे संगीता ने साइले बोला ओए संजीत मैं तेरी को पोताई करने वाला लगता दिया तेरी शादी में गिफ्ट पोती करने वाला लोटा है मोरा साइली मुझे लोटा क्या कर चाहिए मुझे मोरा साइली ओमफ्राय जोंनाव मा होनदों फन हरना डिस्टार्ब खालामनो नामा फन हरना डिस्टार्ब खालामा फाग्ला बिबारा मा बुंखो बाय बाय दादा आदसा बिबार मानो दसेनो दादा बाय बायल' जाखो संगीतानि बोला हेलो हानि बानि टपर हेलो फुमिं ओमफ्राय तोबा बोल रहा है संगीता तू बुरा स्मार्ट हो गया रे संगीता तेरा कितना भी तू रील्स बनाया ना मैं तेरा रील्स को सब देखा है मैं इंस्टाग्राम में सब देखता है मैं संगीता का इंस्टाग्राम में रील्स को बिबार ने दादा नोंनि हाबायाव आंखौबो लेंहरदै हसायनो जागोन दे लेंहरगोन संगीने बोला लागोन ओके मंगल ग्रह मैं सोईगा मेरा तबीयत ठीक नहीं है मत जाओ क्या इतना अभी सोएगा मैं रात में क्या करेगा रात में ड्यूटी है क्या आपका अभी सोएगा और ने बोला संजय तूने त्रिपुरा लड़की संगी ने बोला है खबर हूँ संजय बुखार अच्छा बुखार क्या क्यों बुखार हो रहा है किसको चाहिए
इसके बाद जो मावा ऑन थैंक यू सो मच ऑन दं लै खेला ओके ओके ऑन दं दे ओके ओके संगी ने बोला है प्रपोज प्रमेश बुखार है संजीत अच्छा अच्छा ओके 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 कुछ नहीं है भाई कौन कौन है प्लीज कमेंट कीजिए साली ने बोला है त्रिपुरा लड़की की शादी करेगा तो जंगली में पोटी करना पड़ेगा तुझे जंगल में पोटी नहीं करेगा मैं मोरा साली भाई जो मामा दाना प्रिस द लॉर्ड ना थैंक यू सो मच प्रिस द लॉर्ड नाम दं संगीता ने बोला संगीता रो रहा है मत रो प्रिस द लॉर्ड नाम दं बिबारा ऑन थैंक यू सो मच सिमाव प्रिस द लॉर्ड नाम दं बिबारा ऑन एमएमबी मा आलि दान थांना नामा एमाव मा आमेन आमेन बोल रहा है साइली ने हंस रहा है एमाव ने आमेन संगीता ने बोला है मुझे कोई भी पसंद नहीं करता है संगीता मैं करता हूँ संगीता प्रेस द लॉर्ड जुमुआ प्रेस द लॉर्ड आमेन बिबार ऑन बिबार मा खालामदों बिबार संगीता ने बोला जुमाव याद अभी करता जुमाव भी करता याद अभी करता नाम दं जुमाव मा दबदों बहा एमाव नुखो खेला ना एमावसो होनलामला जुमावखौनो गैलालै खर' खामानि जाला संगीता हास्राय बिबारा बावगो दादा नोंस्राबो माइ गायो नामा जोंहा माइ गायालै बिबारिसो होनलांबाय आं बिबारखौनो बिबार जोंहा माइ गाया बिराद दुखियालै जा बिबारलै गिर्जा लांबा थांसै आङो ओमफ्राय साइलिने बोला है एमाव नहीं जोमाव है मोरा सन्जित बोला साइलि तेंतुलो ने ओमफ्राय एमबिया हेलो अन नाम ओके ओके अन थानायनि थाखाय थैंक यू सो मच ओमफ्राय जोमाव मा होनदों अनल' दै आं खामानि अनल' दै आं खोनासंनाय नङा ला दे आच्छा दे जागोन दे जोमाव दे अनल' दे बिबारा मा होनदों जोंहाबो गाया दा बिबार मोनाब्रा माहाजोना बिबार देलाय खोन्थाहरलाय एसे बिबार ओमफ्राय जोमाव मा मोनो जोंना आंबो होदों बिनिखायनो अफ भइसआ अनल' आंबो होदों बिनिखायनो अफ भइसआ साइलेन्ट बोला सन्जित तेंतुलो है जोमा अन आमेन दाना बिबारा माखो मा दादा माजो नङा जोंहा माजो नङालै दादा नाम दङा साइली मराखि रे आं नोंनिखौ खोनाया आं अफ खालामना लादों आच्छा आमेन अन थैंक यू सो मच सन्जित नों आंनो मोजां मोनोआ दाना क्या मोना का मीनिंग क्या है मोनो क्या मोनो आरे साइली बिबारा अन ओमफ्राय जोमा दाना वेलकाम टु गोबास ना प्लीज द लॉर्ड प्लीज टरोडी साइली तेरे को बोडो भाषा नहीं आता है रे तू उल्टा सीधा बोलता है साइली मोरा ने कुछ बोरो आता नहीं साइली को उल्टा पुल्टा बोलता है गोरबो बिखाबाय ग्लिलांबाय थायो आंहा
बे गोसो मानो जायो साइले हास्राये मन्दिरा लाइदान थेंक इउ सो माच जोमावा जिसु जोंनि लोगो जिसु जोंनि लोगो जिसु जोंनि लोगो जिसु नामदारना बिबारानो साइलिया नोंखौ अनसुयो दादा ओइ साइलिखौ नाले आंनो कलगेट फ्रि ब्रास एबा कलगेट फ्रिसो साइलिया ओमफ्राय जिसुनि मन थेंक इउ जिसु जोंनि लोगो जिसु जोंनि लोगो जिसु जोंनि लोगो नामदारना जोमावा ओमफ्राय कमेन्ट बे गोसो मादि जायो नोंखौल' मानो सिमां नुयो बिबारा मिनि बेरना जोमाव जिसु जोंनि लोगो जिसु जोंनि लोगो जिसु जोंनि लोगो नामदारना आदसा जिसु जोंनि लोगो नामदारना साइलिने बोला मोरा संजीत टाटा ओए साइली मत जाओ यार साइली तू जाएगा ना मैं ना तेरे को कान के नीचे मारेगा ना प्राण प्लीज द लॉर्ड प्लीज द लॉर्ड प्लीज द लॉर्ड प्लीज द लॉर्ड ना प्लीज द लॉर्ड प्लीज द लॉर्ड बिबारा हा सास्रा मिनिबाय जमुआना प्लीज द लॉर्ड प्लीज द लॉर्ड प्लीज द लॉर्ड प्लीज कौन है कमेंट कीजिए प्लीज द लॉर्ड एमा मानो आमेन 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 दरना आमेन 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 दरना आमेन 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 जोंना बिबारा मा बुंखो मानो बिदि बुंखो दादा नाना बिबार बिदिखौनो बुंनांगौ जाबाय आमेन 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 दाबनो सालियोब्ला क्या बोला तूने बिबारी को बस ब्रश के साथ कोलगेट फ्री टकला साइली ब्रश के साथ कोलगेट फ्री जोंना मन्दिर जा मिनिबायलै माखोबा मन्दिर आमेन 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 दाना बिबारा साइलिखौ बुजिबाय दे दादा साइलिखौ बुजिबाय दाना एमा आमेन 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 दाना मन्दिरा जा मिनिबायलै एस मन्दिरा प्रफाइल सोलाय जाखांफुनाय इउटुबारफोरखौ फाग्ला खालामजोबसिन खोमा जोंनाव मा होनो वेलकाम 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 दाना थेंक इउ सो माच वेलकाम एन्ड गाइ थेंक इउ सो माच बिबारा मा होनदों साइलि कलगेट दाना साइलि कलगेट जोंनावा वेलकाम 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 दाना थेंक इउ सो माच वेलकाम देनेग्रे थेंक इउ सो माच थेंक इउ सो माच थेंक इउ सो माच थेंक इउ सो माच जोंना सुमन फैदा नाम हेल' हेल' सुमन वेलकाम वेलकाम नोंथांखौ आंनि बे सन्जिगरि लाइभ स्क्रिप्टआव बरायना लाग्रोनाय जाबाय कानिमा फैदारना हेल' हाय सन्जित एम'आ वेलकाम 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 लाजोब्बाय नै बिबारा मा होनो साइले कलगेट ना मिनिबाय साइलेने क्या बोला साइली ने बोला संजीत तू जंगली में पोटी करना है रे बाबा हाँ साइली में जंगली में पोटी करेगा जोमा सुमेन जॉइनिंग मी नामदों काना में दाना गुड इभिनिं ओमफ्राय जोमा प्लिज द लॉर्ड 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 दं सुमिना आजाव मी नामदों ओमफ्राय जोमा प्लिज द लॉर्ड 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 नामदों ओमफ्राय जोमा अनन थेंक इउ सो माच बिबारा मा होनो कलगेट हा साइली कलगेट जोमा मा होनो वेलकाम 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 टु जे लोगोफोर कमेन्ट दादा नोंलाय मा कलगेट ना प्लास दादा नोंलाय मा कलगेट ना ब्रास आं हाथायसो ब्रास कलगेटआ साइलियासो माने जायनो साइलिखौ लायो कलगेट जाबाय साइलिया ओमफ्राय जायनो बायो कलगेट फ्रि ओमफ्राय हा मे ओमफ्राय जोंहा जोमावा अन थेंक इउ सो माच थेंक इउ सो माच थेंक इउ सो माच मुड अफ आस मेरा ओइ सुमन मानो मुड अफ ब्रा सुमन ब्र मा खालामदों ब्र मा ओंख्रि जानायमोन जोमा वेलकाम बिबारा जामिनिबाय जोमावा अन थेंक इउ सो माच वेलकाम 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 बिबारा मा बुखो औ हाथाय ना ओं हाथाय बिबार हाथाय ओमफ्राय जोमाव वेलकाम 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 थेंक इउ सो माच वेलकाम कनिमा अन थेंक इउ सो माच कनिमा मा ओंख्रि जानायमोन दे खोन्थाहरदो दे कनिमा मा जानायमोन साइली कलगेट गिदिर गैया ओमफ्राय कनिमा मा ओंख्रि जानायमोन सुमन मा खालामदों
Zuma, welcome, welcome, welcome. Thank you so much. Oh, no, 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 Zuma. Oh, no, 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 no. Thank you so much. भाई साले बोला संजीत का दो बेटी है बोल रही हंस रहा है साली ने सारा संसार मुझे मालूम है साली मैं सिंगल हूँ सारा संसार मुझे मालूम है जो ओनो थाइसे आरो ना मान जोमा ओनो नो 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 थैंक यू सो मच थैंक यू सो मच थैंक यू सो मच सुमन आउट आस motor आलु आतसा ओमफ्राय मा खालामबाय दङ सुमन ब्र मा खालामबाय दङ जोमावा अन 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 कनिमा मा होनदों सनजित ओंख्रिया दालि मैथा बांगाल भाजा मैद्रुफुल बिबार बाथोनसो आदसा बिराद गोथाव माथो कनिमा नों बहानिमोनलाय जोमावा अन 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 साइलिनि बोला हे बिबारनि बोला साइली कलगेट दादा सनजित हाथाय बोल रहा है होना जुमा on thank you so much इसके बाद हम लोग का कृष्णा गोयारी हाय संजी नान कृष्णा गोयारी बुनि उनाव फैबाय आरोना आंनि लाइभ स्ट्रिमाव कृष्णा गोयारी मसुलका आंनि बे सनजित गोयारी लाइभ स्ट्रिमाव बरायना लाग्रोनाय जाबाय जोंहा ओमफ्राय सुमना मादों आइ एम इन बिट बादसा उन्दुना दं आरोना अके जेबो खामानि मावाखै नामा कनिमा होनो क'क्राझार गसाइगाव आदसा गसाइगावनिसो कृष्णा गोयारी मादों माला एलबि होखो नों बिबारनो आंनि एलबि स्क्रिमाव दाना आंखौ सापर्ट होलाथ' बिबार आंखौ दसे फुल सापर्ट होयोमोन दायो मालायखौसो सापर्ट होयो बिबारा जाबाय बिबार आंखौ सापर्टखौनो होला बिदां सानला खोमा आंखौ बिबारा आंखौ बिदा सानोब्ला फुल सापर्ट होनांगौ ओमफ्राय साइलिने बोला ओइ दादा लाइक डान थैंक यू सो मच साइली इतना लेट से लाइक डान किया है साइली ने और सोर दं कौन ने प्लीज कमेंट कीजिए कमेंट मेडिसिन बोख्लायनि आं अनर अके जोमा अके ओमफ्राय मा ओंख्रि जाया सनजित कनिमा जोंना ओंख्रिया ना दालिसोमोन दालि ओंख्रि ओमफ्राय माबा बान्दा कफि भाजासोमोन आरोना दावदै भाजा कृष्णया लाइक डान दादा सनजित थेंक यू सो मच गयारि लाइक डान होनायनि थाखाय जोंना गयारि सुमेना मादो ओइ साइली क्या हाल है बोले साइली क्या हाल सुमेन ने पूछ रहा है कनिमा मा होनदों नोंलाय आं उदालगुरिनि कनिमा ओइ मेक्सेला एलबि होना होआखैब्रा मेक्सेला माथो आं एलबि होनायबो नुवासै दिनै मेक्सेलखौ पात्तायानो गैला आं मेक्सेलखौ एलबि होनाखै दिनै बिबारा मा बुंखो जोंहा आब' बिदांनिफ्राय मोनजासिगोन दादा बिदांखौ एकदम मन' खालामबाय मानसोरो बिदांनिफ्राय मोनजायालै नोंसोरो आंनिफ्राय मोनजागोन नोंसोरो आंनाव बिदाङा एफा काहा लंकानि ओमफ्राय आं जाबाय उदालगुरिनिनो आंनो हो भटखौ आंनो हो जय जत खालाम आंखौ भट होनानै आं देरहाबाथाय नायगोन ना मा जानो नोंलाय दावदै जानो ना बिदै जानो मिस्थि जानो ना रसगुल्ला जानो खाराब किया हे सुमन होननानै ररा हे कानि माने बुंबाय गोथाव माथो सनजित नाम जाना नोंसिनासो गोथावसिन साइलिने बोला मेक्सेल की तबीयत खराब है संजय अच्छा मेक्सेल का नंबर है क्या साइली आपके पास सुमिन ने बोला कैसे खराब क्या संजीत ने बोल रहा है बिबार ने बोला हसरा बिबार साइली ने बोला एक्सेल बीमार है संजय हाँ मुझे भी मालूम है बीमार लेकिन कौन सा वाला बीमार कैसे बीमार मुझे था जानना था मुझे नंबर भी नहीं मेरे पास कृष्णा मा ओंख्रि जानाय कृष्णा गयारि आं नोंनोनो गैला दिनै होआखै मैया आंनि एलबिआव मेडिकेलावसो थांनो बुंदोंमोन आदसा मेडिकेल थांनो आरोना माबा मोनसे बेमार जादोंलै मेक्सेलाबो मा जादोंथाय खोन्थायाखैनो मेक्सेला बिबारा मा बुंदों आं दावदै जानो बायो दादा आदसा दावदै जानो बायो नोंलाय माबा जायो मम' ना मम' जागोन दे नोंनो मम' ओमफ्राय साइलिया मा बुंदों हा हे मेक्सेल कि
नंबर बुखार है उसकी अच्छा साइली सुंदर लिप लिप लॉक अच्छा लिप लॉक ओ साइली ओ सुमित को थोड़ा मतलब उमा उमा दे दो बिबार आरो मम' पार्टि बिबार मम' पार्टि माबायाव मा होनना बुंगोन बिबार गार' बस्ति पार्कआव होमबालाय मम' पार्टि होगोन आङो आंखौ सापर्ट होफैलाय नोङो काहा लंकानिखौ सापर्ट होबाय नोङो आंखौ सापर्ट होगोन नोंनि भिडिअ'थ' नायखायो आङो जोंखौसो मादों जोंहा मैथाजों ना आरो खांख्रिखला भाजा दादा आदसा बिराद गोथाव माथो कृष्णा गयारि माबोरै खबर सबरा खोन्थाहरदो दे कनिमा अन थेंक इउ सो माच कनिमा ओमफ्राय बोरैसो डायलग होलाबायदो दे कनिमा ओमफ्राय साइलियाव दा सुमन रोज संजीत मेरी सपना में आता आता और मेरी को परेशान करता है ना भाई दीपाली मौसलकाम दीपाली दीदी देवरमा मौसलकाम हेलो संजीत भाई कैसे हो बोल रहा है दीदी मैं ठीक हूँ की वजह से मैं दीदी आप कैसे है आप भी और बिबाराम तालगुरियाव जाहैबानो जाबाय तालगुरियाव जाहोबानो जाबाय जाहोगोनब्रा बिबार देलाय नों मन' खालामलाय दिपालि ओइ बिबार नों आंनि भिडिअखौ फुल नाया नामाब्रा आं दिनैबो भिडिअ आगारदों फुल नायना होब्रा ओमफ्राय दिपालि मैं ठीक हूँ अच्छा और बोलो कैसा मतलब अभी क्या कर रहा है सुमन ने हंस रहा है शैली ने बोला है सुमन नों बहानि नामदों कृष्णा गयारिया मा होनदों मोजां नोंहालाय दादा आंना खबरा आदसा आंनाबो खबरा मोजाङानो कृष्णा गयारि ओमफ्राय मा खालामबाय दं दायो खोन्थाहरदो दे ओमफ्राय तेजपुर इउ साइलिन्डार ना आदसा सुमन नों तेजपुरनिसो होमबा ब्र तेजपुरनिसो आदसा तेजपुरनिसो आरोना कनिमाया अन साइलिया मा बुंखो आं उदालगुरिनि सुमन नावदार ना साइलि मराने कमेन्ट खायफायदा साइलि कमेन्ट खायफादा कमेन्ट खायफा साइलि कमेन्ट खायफा ओमफ्राय बिबारा मा बुंखो नायदों दादा आं मिनिनो ओंखारदों नोंना आंनि आरोना नामा सन्जय बान्दाना मसलकाम बान्दाना ओंखामथ' जाखांबाय दहायनो जादों ओमफ्राय बान्दाना नोंहालाय मा खालामबाय दङ मा ओंख्रि जानायमोन दिपालिनि बोला त्रिपुरा का डिश बना रही हो अच्छा ओके दीदी और दीदी बोलो आज क्या सब्जी खाया था सुमिन ने बोला और सही तेजपुर कभी आया हो क्या होनना बुंबाय बिबारा मा बुंदों जोंना साइलिया उदालगुरिनिसो नामा दादा उदालगुरिनि नङालै त्रिपुरानिसो बियो थगायदों साइलि खिबु सेरथिया बान्दनानै बोला लाइक दान होबाय दै सन्जय दे बान्दना थेंक इउ सो माच कनिमाया मा होनदों हेलौ बिबार सना मा ओंख्रि जाया नामदों जाया नामदों ओमफ्राय साइलिने बुंदों सुमिन संजीत लेकिन नहीं गया अभी भी सोना ओके हंस रहा है बान्दनाया आं उन्दुना सिखारदों सन्जय आदसा उन्दुना सिखारदों आरोना मा ओंख्रि जानायमोन बान्दना कृष्णाया मा होनदों बान्दना लोगो जादे नामदों नै लोगो जानांगौनो ब्लु नांगौबा बुं दे ओमफ्राय कृष्णा गयारि आंनि भिडिअ नायना होदोब्रा आं गोदान भिडिअ आगारनायखौ नायना होदो दे फुल नायना हो प्लिज आंबो नायना होगोन ना सुमना मा होनदों दिपालि अके नमस्ते सुमन आं भिडिअ आगारदोंमोनलै नायना होदो नायदोंना नायाखैमोन ओमफ्राय बान्दना आं वीडियो आगारदों नायना हो साइली मैं वीडियो डाला था फुल देखो साइली साला मेरा वीडियो शॉर्ट देखता है फुल देख दो आधा देख के कमेंट करता है साइली मेरा वीडियो ओमफ्राय जोंना बान्दनाया मा होनदों अमा बेदर आरो दालिया गोथाव कृष्णा गयारि कमेन्ट हरना दोन प्लिज नावदों बारा मा होनदों हेलौ कानिमा जोंहा दालि लेस्रामोन नावदों दिपालिने बोला है मुया बोयल सब्जी मुया मतलब बम्बू अच्छा बम्बू रोज खाता है क्या दीपाली बम्बू बोलता है सब बम्बू सब्जी अच्छा
अमूल हाय संजीत हाय हाय अमूल मोस्ट वेलकम आपको मेरा संजीव गारी लाइव स्ट्रीम में वेलकम कृष्णा गयारि मा होनो जों जागोन दे दादा आं नायगोन आरो फुल नायना दै फुल ओमफ्राय कानिमाया मा होनदों ए गोथाव ओंख्रि नामदों कानिमा आंनि भिडिअखौ फुल नायना होदोब्रा अननानै प्लिज बान्दोनाया मा दे नायगोन संजीत दे एमो अमूल लाइक डन थैंक यू सो मच अमूल थैंक यू अमूल प्लीज मेरा भी नया वीडियो को फुल वॉच करके दे दो यार प्लीज ओमफ्राय बिबारा मा होनो दादा आब' अनामिकाखौ लेंहरदो आं बोरै लेंहरनो आंनाव नाम्बार गैयाना अनामिकानि नाम्बार नों बिबार लेंहरलाय लोमजादोंसो होननाय खोनादों आङो बिबार अनामिकाखौ कृष्णा गयारिया मा होनखो ब्लु होदो दादा आदसा ब्लु होगोन दे ओमफ्राय साइलिया मा बुंदों साइली तू मेरा वीडियो फुल नहीं देखता है ओ इमरजेंसी वीडियो में कमेंट करता है दीपाली ने बोला हाँ खालाथ' बोल रहा है खालाथ' अच्छा बान्दानायाव ना कृष्णा गयारि आं कमेन्ट हरबाय नायबानो बिबारा मा बुंदों थगायदों दादा आंना थगायाखैलै बिबार मानो थगायनांगौ साइलिया मा होनदों बिबारी अनामिका नहीं आएगा संजीत ने अनामिका को बुद्धि बोला इसलिए अंदरा बेनिफ्राय एमावा मा बुंखो निउ फ्रेन्ड जयनिं मी नों बिबारा मा होनदों नाम्बार दं नोंनियाव गैयालै बिबार गैया ओमफ्राय दीपालिया मा होनदों संजीत भाई कल हमको सब किया था आज उन सब आंसर दीपाली अच्छा कौन आपको सब किया था कल बन्दनाय होनो कृष्णा गयारि आं साब खालामबाय दै आंखौबो साब खालामदो प्लिज नामदों ओमफ्राय कानिमाया मा होनदों नायगोन संजीत सिन्था दा जादे अके बिबारा मा होनदों साइली कलगेट होननानै मिनिबाय साइलिने बोला तेरी वीडियो फुल देता है मैं संजीत बाय बाय अरे साइली कोलगेट किधर जाने वाला है तू मत जाओ तू कोलगेट है ना सभी का दांत को साफ करना है तू इधर ही देखो साफ करते रहो सभी का दांत को बिबारा मा बुंदों लोमजादों नामा दादा ओं लोमजादोंनो ओमफ्राय साइलिने बुंदों बिबार बुद्धि नाहा बिबार बुद्धि बिबार तो ब्यूटी तू देखेगा ना तेरा भी हुश हो जाएगा कमेन्ट साइली कलगेट बुद्धिया सुमिना मा होनदों बाय साइली बाय संजीत बाय दीपाली फ्रेंड्स टी टाइम अके सुमिन थैंक यू सो मच सुमन थैंक यू सो मच आंनि एलबि स्क्रिनाव फैनानै आंखौ सापर्ट खालामफैनायनि थाखाय थैंक यू सो मच थैंक यू रोजा साबायखर थाबाय थैंक यू सो मच ओइ बिबार नों मानो गाबो साइली इसका नाम मत लो यार साइली इसका नाम मत लो इसका हस्बैंड आता है रे इसका हस्बैंड मेरा एलबी में आता है मतलब जागरा हुआ बोल रहा है नाम मत लो ओमफ्राय बिबारा मा होनदों दादा नों आंखौ सिनाया ना दादा नों आंखौ सिनाया ना होनदों बिबार नोंखौ सिनायाथ' आरो नों खोन्थानानै लायाबा बिबार देलाय इन्ट्रडक्सन सिना जाना खालाम बिबार सिना जाना मालाबा लामायाव सौग्रावलायबा बोरै जानांगौ बुलायलायनाय जागोन माथो सानैजों गुद्दा गुदि एकदम बाग्रावना खानायबो ओमफ्राय अनामिकानि माने बोला अनन्थाइखौ सोना नामदों सुमन ने बोला जल्दी अच्छा ओके सुमन ओके यू टू साइली सोना संजय ने बोला ओके संजय टाकला बोल रहे हाँ बिबारा मा होनदों मोजांसो होमबा सिनायाबा ओइ रिमजिम सिनायखाय आं माबा बिबारानो रिमजिम बिबारानो रिमजिमानो बिबार आरोना आं नुखाबायथ' बिबार नोंखौ नुखाबाय आङो थिफ्रिफ्रिनो दादाया माने सिनाया आंखौ माबायसा जोल'रे हनै संजय हनै दादा माबायसा जोल' होनना बुंनाया बिबारनि रायलायनाया
ओमफ्राय जोंना I am waiting for you सुमन नावदों एनाव सोरबा दाबो दोनना सनजित एक गथायानो जायाखै आरो दासो दोनो दावराव खालामबाय बियो अबाव खारो बियो एनाव सोरबा आंनि लोगोआव थाथेरानो मानसि मेजेम बरालै थाथेर नागिरा गरम बारा अके साइलिन नांबाय ओमफ्राय बान्दानाया मा होनदों सनजित आं नोंनि भिडिअखौ आं फुल नायना कमेन्ट हरबाय दै आदसा अके नायना होब्रा मोनथाम मोनब्रै नायना हो माबा मोनसेल' नायथारो भिडिअ आगारबानो फल'वार्स खालामना होनांगौ आंबो नायना होगोन नोंसोरनि भिडिअ आगारबानो आंबो नायना होगोन जिखुनु नायना हो आरो ना आंबो नायना होगोन आरो ना टेनसन लानो नाङा जा मिनिबाय एनावसायाबो जा मिनिबाय बिबारा सोर रिमजिम दादा रिमजिमलै रिमजिम उदालगुरिनि रिमजिम ओमफ्राय मा होनो साइलिया हा सनजित बिबार ऐसा बात वो किया एक्टिंग किया है मोरा हाँ साइली बहुत एक्टिंग कर सकता है बिबार ने नायबा थोना आदसा बिबारा मिनिबाय आरो ना ओमफ्राय एनावसायाव मा होनो आं थाइजौ जानो होनना खिन्थाखादोंमोन आदसा थाइजौखौनो आं फरायनागै थयज'सो सानफ्रांबा मा थयज' होनबाय थाखोब्रासो सानदां एनावसेबना मेजेम बराद्रायलै मेजेम बराखायनो मेजेमखौ मदला खालामनो थाखाय थाइजौ फिथाइ जाबाय आरो ना गरम बारा नालाय थान्दा खालामनो थाखाय थाइजौ तूने अच्छा एक्टिंग किया बिबार का फिर से करो ना साइली साइली तू बिबार का आवाज को मालूम नहीं पड़ता साइली बिबार का आवाज हम लोग का जैसा नहीं है साइली बिबार का आवाज अलग है ना कनिमा होनदों सरि कनिमाया हाउस आब' मा ओंख्रि जायामोन नावदों बान्दानाया कृष्णा गयारि दंना गैला दा दंना गैला टाइमाथ' कमेन्टआनो फैयासै जोंहा अन थेंक इउ सो माच बान्दानाया मा होनदों आं नोंखौ साब खालामबाय दै आंखौबो साब खालामदो प्लिज नादों जोंहा बोखालाय आंखौ लैनाना ब्लुखौ खांबाय आं दाना आदसा बोखांबाय आरो ना वेलकाम थेंक इउ सो माच जोंहा थेंक यू या मोरा सनजित बीमा बिबारी की एलबी पर में रोज आता जाता है बोल रहा यार सनजित मोरा बिबारी जसिना हो जसिना हो मानजिमजों जाना हाब जसिना होनोसो ओंखारबाय नाब्रा आंखौलाय आयौ हाब एन हाउसबा जसिनासो होनना आरो नामाब्रा गल आरो अनला मेवाइसोमोन अनला मेवाइनो जोमा अनन थेंक इउ सो माच अनन बिबारा गल नंला दे साइलिने बोला बिबार का एक्टिंग फिर से बिबार का एक्टिंग है रे साइली मेरा नाम बोलेगा ना मा खालामदों रे साइली अरे क्या कर रहे रे ऐसा मतलब मौखली थांना साइली आंखली थांना अनन थेंक इउ सो माच बिबारा साइलि नामदों अनन गोथावथाव एमाव आब'नाव नों एमाव अन थेंक इउ सो माच अ थाक थायाबाथाय ना इन्जुर जावनाबाबो नोंनि फिसाजोखौ खावना लायगोन आङो आरो नोंनि फिसाजो खावना लायाबाथाय नोंखौनो बोनाबाबो लाबोगोन आरो ना कमेन्ट ओमफ्राय हा सनजित ऐसा है बात करता है बिबार हा माबायसा रे मा खालामदों रे ओंखाम जानो जायाखै रे अ जोहोलाव ऐसा बोलता है ओमफ्राय ओइ सनजित बोला हा
Emma on thank you so much. Emma on thank you so much. Emma on thank you so much. Oi Saili ulke hastai. Enaw seba mandar na Sala Sonjit on थाबाबो खारनाय सोमखायो बा दे खाराखै साइलि हास्राय फिरसे बोल'नो दादा सनजित थाथ'दो ले दा फैफिनगोन र' फायनो ओइ बिबार खारबाथाय नोंखौ ना एकदम मम'आव फानलौ गोसा होगोन आं मम'आव प्रिस्टालर बिबारा मोनदों आंबो भइसआनो दादा आंहा भइसआनो गैया दादा नांबाय आरोना नन थेंक इउ सो माच थफिराम एना बिदा थफिराम मस्ट वेलकाम बिबारा मा होनो साइलि बाय बलगा हास्राय थफिरामा फैबाय आरोना जोमाव वेलकाम अन थेंक इउ सो माच जोमाव थेंक इउ सो माच बेनिफ्राय एना सेबा मा होनदों टाइम खिन्था आंनो माब्ला दोनगोना टाइम खिन्था आंनो माब्ला दोनगोन आच्छा टाइमाथ' फिक्स गैयालै र' एसे गैथारा आंना एसे दोनगोन आङो एसे दोनबावगोन ओमफ्राय थेंक इउ सो माच कमेन्ट अन थेंक मा ब्र नांदोंना साइलेन्ट बोला ओइ सनजित बिबार और एचबी का शादी कर देगा हम लोग दोनों सेम है अच्छा ओके जुमावनो थाथ'दो दै 30 मिनिट जाबाय अके थेंक इउ सो माच जुमाव आंनि एलबिसो उनाव लोगो मोनगोन अके जुमाव अके थेंक इउ सो माच सापर्ट खालामनायनि थाखाय सो माच एनआरसेबा होनदों आं थांनोसै दै होनबा खामानि मावनोसै दे एनआरसेब दे जुमाव बाय थेंक इउ सो माच सालिमला रुखो बिबार सना बहा खारखो नों होननानै मिनिबाय ओमफ्राय टपिकआ मा होनदों गार्लफ्रेन्डनि ख्रुइ खुसिसिन इन्ट्रेस्टसिन दा आच्छा गार्लफ्रेन्डनिफ्राय खुसिसिन इन्ट्रेस्टसिन नामदारना ओमफ्राय नेट स्ल' नोंनि दादा आच्छा नेट स्ल' ना रन्जित गार्लफ्रेन्डनिफ्राय खुसिसिन इन्टारेस्टसिन ब्र आच्छा गार्लफ्रेन्डनिफ्राय इन्टारेस्टसिन खुसिसिन बियो गार्लफ्रेन्डनिफ्राय इन्टारेस्टसिन खुसिसिनानो जाबाय जुमायसोलै आंथ' जुमायखौसो गार्लफ्रेन्डनिफ्राय इन्टारेस्टसिन खुसिसिन मोनो आरोना माने जुमाय लोंनानै जेब्ला गोदोनि थाखानाय बाथ्राफोरखौ गोसोखांग्रा आरोना बै समाव स्कुलाव थांनायफोरखौ आरोना साइलि मैं क्वेश्चन करेगा साइलि सुनो गर्लफ्रेंड से खुशी मतलब गर्लफ्रेंड से ज्यादा मतलब प्यारा मतलब इंटरटेनमेंट फ्रीडम कहाँ कौन सा बात में कौन सा टॉपिक है बोलो ओमफ्राय माबाफोर दंबा ओमफ्राय साइलिने बोला सनजित का गर्लफ्रेंड मैसो थाकली है अच्छा हाँ थाकली है सोनालिया मा होनदों लाइक डान सनजित थैंक यू सो मच सोनाली लाइक डान होने थाखाय साइलिने बोला ओके हाँ कमेंट कीजिए कमेंट कीजिए कमेंट फिर से बोलो संजीत नेट स्लो की आवाज से नहीं सुना मतलब गर्लफ्रेंड को मतलब हम लोग गर्लफ्रेंड को कितना प्यार करते ना मतलब गर्लफ्रेंड से खुशी से मतलब इससे मतलब ज्यादा मतलब फ्रीडम गर्लफ्रेंड मतलब देखो अभी गर्लफ्रेंड मिलने से ना इतना खुशी गर्लफ्रेंड नहीं है लेकिन कहाँ मिलेगा ऐसा मारे खबरा सनालि दङ
ओमफ्राय सनजित माथो जोला मोनामदों जोला मोनामाखै बाखुन्दा जोंना सनालिनि आफाखङासो बोरैबा मोनामदों आरोना बेयो एम्फौ बिलाइ खाहैनानै इन्दि बिलाइ खाहैनानै दुगैयाखैना बोरैबा मोनामफैबाय आरोना एलबि क्रिमाव ओमफ्राय मा होनना बुंखो नहीं समझा मोरा संजीत कमेंट कर दे दो साले तो नहीं समझता है मैं नहीं कमेंट क्यों नहीं करेगा माबोरै जाखो संजीत नोंथालिया नांथालायो माथोआनो माथोआ नांथादों नामा नेटआ एसे स्ल' जादों बेखायनो माथोआ नांथादों खोमा नेट स्ल' एसे नेटआ स्ल' जादों ओंखायनो माथोआ नांथादों आरोना एबार नायदो ओमफ्राय टप बय हेलौ दाना टप बयआ हेलौ टप बय आं नोंखौबो साब खालामबाय दै टप बय नों नुनाय नुवाखै दा टप बय आंनि भिडिअखौ फल'वार्स खालामना होदो फल'वार्स नायना हो भिडिअ गोदानखौ प्रान्जितआ मा होनदों लाफा थुफा साखु नारा लब आइलु मुसु ना माबायदि जाखो बिलाय प्रान्जित मसलगाम मैसो हारिनि जै साइलाया माने सनजित मैसो का बयफ्रेन्ड हे इसलिए मोनामबाय दादा सनजित सनालिया मा होनना बुंखो नोंनासो आफाखं मोनामदों फाग्लानो सनालि नोंनासो मोनामदों ओमफ्राय साइलाया मा बुंखो फिर से बोलो ना सनजित मतलब फ्रीडम कहाँ मिलेगा बोला फ्रीडम जैसा लड़का लोग ना गर्लफ्रेंड मिलने से पूरा फ्रीडम मिलता है ना गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड जैसा फ्रीडम फ्रीडम घूमते रहते ना तो ऐसा कौन सा चीज में मिलेगा जो गर्लफ्रेंड नहीं है ओमफ्राय थबा होनदों नुबाय ना आच्छा कमेंट जॉइनिंग मी गाइस होनदों देखो टॉपिक के साथ गाइस फ्रेंड हो जाओ सो फ्रेंड बनाए प्रान्जितआ जै दादा प्रान्जितलै नोंना दाउ जुलाबा लंलेट थांबाय नों एसे लेट जाबाय ना नायखुमादोंसोमोन नामा नोंलाय सनालिया मा होनदों जा गेसाव खिफि खादों फाग्लाया दहाय सोरखा गर्लफ्रेंड बयफ्रेंड सनजित की जै आंहा मोनगबाय सनजित आंहा मोनगबाय बा प्रान्जित मोनगनायखाय दुगाथार माथो टप बया मादों सनालि लोगो खालाम दे नों सनालि लोगो खालामनांगौ टप बयखौ ओमफ्राय मा होनना बुंखो बाय साइली ने बोला है मेरी की बाय फ्री दुम होगा बोल रहा है सनाली ने बोला बोरै नोंना हारसिंना हिन्जाव थुगिदार होग्राया फाग्लानो गैलालै आंना हिन्जावा थुगिदार होग्राया सनालि नोंबो होआ नालाय सानैजों थुगिदार रेलवे होनो ना खोन्थालाय ओमफ्राय अके ब्लु हैसला ओमफ्राय जोंना मा होनदों नोंगौलै आंहा ना देलै नोंनि दिसै मोनगबाय मालाय नोंहासो ओमफ्राय जोंना ब्लु बे आङो थपेरामन साइलेन्ट ब्लाइक क्या मारिस सनजित बोलाय प्रान्जित जादों मैया एसपि कल हरदोंमोन आदसा एसपि कल हरदोंमोन आरोना फै सानैजों होनो अचे सनालि माला होनो बुं माला होनो कमेंट खालामदो ओइ सनजित क्या हुआ तूने ऐसे कमेंट
हो रहा ना तू बोले हाँ कमेंट कीजिए गाइस लोग ऐसा कमेंट करेगा ना मैं तुम लोग खुश हो जाएगा साले हेलो हेलो गस्ला गाननो लां र' लोगोफोर कपड़ा पहन रहा हूँ मैं गाइस लोग कपड़ा कपड़ी साले ने क्या बोला टूर टूर क्या पड़ता है तू मोराहा टप बय थांबाय नामा होनदों टप बय थांबाय नामा नै सोंहरदों समरावन रजे आं दासो सना सनजित रे मेरी को बाय बाय ओइ साइली मोरा टुगेदर एल बी कप साइली तेरा तो बहुत WT आ रहा है आता है ना बोलो साइली तेरा WT कितना हो गया कितना WT हो गया तेरा बोलो साइली रजिया अन नाम दा ठीक है अन थानायनि थाखाय ओमफ्राय नामा का मतलब क्या है और उनकी का मतलब क्या है बोलो संजीत उनकी का मतलब है उनकी का मतलब है जान नामा का मतलब है नामा का मतलब नामा है आं दुगैनिलै फाग्ला र' नङाब्ला दा खारुबाय आबौखौ आफाखौ मोनामगोन आयै दे दुगैना ला दे गरमफोराव मोनामगोनथ' आरो साइलेन्ट बोला मनो मेरा साली तेरा तो होगा ही ना तेरा इतना डब आता है दिन में तो कम से कम तेरा 100 WT आता होगा शायद फाक्सो गाबखोना मासो जाखो है साली नाय रजे मा ओंख्रि जानाय अनथिंखौ सोमास रजे मेक्सेलनि खबरा माबोरै मेक्सेलखौ खबर मोनगोन ना मोनाखै मेक्सेला माथो एलबिखौनो होआखै दिनै जुट बोला हे तूने मोरा ओइ साली पूछो रोजे को पूछो अंकी का मतलब क्या है पूछो ना रोजे को पूछो तुम मुझे विश्वास नहीं करना रोजे को पूछो पूर्णिमा गयारी गुड इभिनिं मस्ट वेलकाम पूर्णिमा गयारी दिनैसो आरोना बेसेबांबा गुबुननि उनाव आंनि एलबि स्क्रिमाव पूर्णिमा गयारी नुजाफैदों मस्ट वेलकाम ओमफ्राय सालिमा तेरी भी तो आता है WT मोरा है मेरा नहीं आता है दिन में कितना टाइम मालूम दिन में मेरा 5454 आता है क्या होगा 5454 आप लोग रेखता नहीं ना चले जाता है थोड़ा देर में इसलिए मेरा WT नहीं आता है ओमफ्राय पूर्णिमाया लाइक दानदों थेंक इउ सो माच पूर्णिमा गयारी लाइक दान होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर लाइक दान होनायनि थाखाय ओमफ्राय सोर सोर दं प्लिज कमेन्ट खालामदो दे ब्लू लाखि जल्दी नामदारना दे ब्लू लाखिगोन आं क्र'था लाखायोलै ब्लूखौ टेंसन लाना साइली ने बोला है मेरा दिन में 200 आता है WT हाँ साली तेरा 100 आता है 200 तो नहीं आता है 100 आता है साली ओ क्या नाम था ना ओ संगीता और बबीता ओ साली बबीता का इतना ज़्यादा हो गया ना बबीता का देखो साली कितना व्यूज आता है बबीता से हार गया रे साली तू बबीता जीत गया बबीता से हार गया साली तू साली मोरा है ना इसलिए बबीता तुझे को हरा दिया ओमफ्राय जोंना मेक्सेलआ मेडिकेलावसो थांनो होनदोंमोन मैया खबरखौनो मोनाखै मेक्सेलनिखौ बोरैबा दं थाय मेक्सेला माथो एलबिखौनो होनाय नुवासै ओमफ्राय दुब्लियावसो बेरायफैदों आदसा ओमफ्राय मा ओंख्रि जानायमोन पुर्निमा आब'
साली ने बोला हम दोनों का सेम है दादा संजय बोला मोरा साली मोरा अनामिका हा गया रे अभी अनामिका गया अनामिका ऑन थैंक यू सो मच मोस्ट वेलकम ओमफ्राय साली ने बोला बबीता और मेरी WT सेम है साली तू पागल है साली दिमाग मेंटल हॉस्टल में लेके जाएगा साली को मेंटल हॉस्टल में लेके जाएगा और मैसो है ना मैसो बापेलो का इंजेक्शन पिछवाड़ में लगा देगा तेरा पिछवाड़ भी ठीक हो जाएगा और तेरा सब कुछ ठीक हो जाएगा ओमफ्राय सनजित इंखि नों खबर लायाखै नामा सनजित आंनाव नाम्बार गैयाना आरो मेक्सुलि नाम्बार गैया सालिनि बोला सनजित आं लोमजादों हा साइली अनामिकाने बुखार हो रहा है बोल रहा है मेक्सुला रोजी ने बोला मेक्सुल को उनानों साइली ने बोला अनामिका सिस्टार खुलुमबाय नानाचा अनामिका खुलुमबाय बोल रहा साइली ने मैसो बोला देखो संजित तूने बोरो थोड़ा कोकरो नहीं आता है हाँ और तुझे हाँ साली मुझे कोकरो कैसे आएगा रे साली मुझे कोई नहीं है अनजालिया हाय सनजित मा खबर अनजालि मोजां खबरा मस्ट वेलकाम अनजालि मा खालामदों खोन्थाहरदो दे पुर्निमा होनदों जवान दाउ ना आदसा जुगुनाथ दाउ आदसा गोथाव माथो रजिया मा होनखो आंनाव दं मेक्सेलनि नाम्बारा खबर लादो मेक्सेलनि नाम्बार दंबा आंनाव नाम्बार गैयालै मेक्सेलनि नाम्बार कमेन्ट प्लिज तू चैलेंज कर रहा है और की देखूंगी मोरा संजीत साली तेरा WD कितना हो गया बोलो कितना हो गया संगीता ने क्या बोला संगीता से सॉरी अनजालि ने बोला आं ओरैनो उन्दुना दं अच्छा अनजालि ओरैनो उन्दुना दं आरोना ओमफ्राय अनामिका ने बोला सिस्टर मैं 3 दिन हो गया बुखार हुआ है मेरा बोल रहा है कमेंट खालाम दे लोगोफोर कमेंट कीजिए अरे संजीत मुझे भी किसी ने नहीं सिखाया बोरो मेरी LB में आता हो ना इसलिए सिखाया मैं बोला सिखाया अच्छा साइली लांठा का मतलब क्या है बोरो बोरो में इंग्लिश में लांठा बोरो में क्या बोलता है लांठा को रोजा मैंने ओ आं दा हरगोन दे संजय अच्छा ओमफ्राय आंनोबो खोन्थाहरदो रजे माबोरै हाल साल मा होनदों आयु मा होनना बुंदों बारबोबाय माथो सरि नुलु आइला पुरु उइला मुस्का प्रान्जित मा होननाय जाखोब्रा बांगालनिसो होबाय नामा दिनै साबस्क्राइबल' नामा सनजित बेलेग गैया दिनै साबस्क्राइबल' नामा ओंलै माबा अनजिमा मा बुंनो आरोना बेलेगानो गैया माथो दिनै ओमफ्राय साइला बुंदों और तू मेरा LB में रहता था
नहीं है ना, इसलिए तूने कोकरो नहीं आता है। मोरा संजय बोला है लांठा का मतलब टाकला है। लांठा का मतलब टाकला नहीं, लांठा का मतलब जिसका बाल बड़ा बड़ा है ना, इसको लांठा बोलता है। रजिने अन रजिने मा ओंख्रि जाया होनखो होनदों। ओंख्रि जाया, आंथ' ओंख्रि जाया होननायाथ' अमा बेदर लाबो, बान्दा कफि भाजा दावदै भाजा आरोना। नेस्ल' दे बुदनो रजिया नादरा मानसि गरम तू थुत मरा संजय देबा जिमला पा हेलो संजीत क्या खा खाता है अभी बोला ओ मैं साफिरा है। ओमफ्राय अनजालिया मा होनदों मा जाखो नोंलाय खुगायाव लायनो आङो मेथाइ जादों आरोना। बुन्दिया बुन्दि जा बुन्दा बुन्दिखौ बुन्दा बुन्दि होनना बुङो बेलेग गामियाव। सालिया बोला मैंने आंनो ब्लू रे आब' सनामिका मा खालामो सालिनो बोला फुंको बाजा नहीं मैसो बाजा है। अच्छा मैसो रजिया र' दे संजय नो oh komen. Panjatama ko nimtha tujuras me honun juluk menom ras inkum bola Pranjit दिनै मा जादोंब्रा मानसियालाय एसे आंनि एलबियाव फैयै फैयैनो गुमा फाग्लाफोर साबथिंनायाव गुमा फाग्लाफोर मोनजाबोनानै एसे खुगाया बद्रा जाबायना ब्रा प्रान्जित माथो जे बेलेग बेलेगसो ओंखारबाय भाषाफोरानो बेलेग जागोन नोंनालाय बा बर'थ' गोलैखाला बियो बोरैबा हारसा नाजां माबा बांगाल नाजांसो जाबाय भाषायानो हा प्रान्जित मा जाखो ओमफ्राय अनामिकाया होनदों र' जायाखै मा खबर नों दालिया फै सनजित बड'फायाव दसे बेरायनो आयै बड'फायावनो नङा हा बड'फायावलाय आं बड'फायालाय जोंनि गामियानो गोलैयो अनजालि जोंना बड'फानि साहा जायो नङा बड'फानि र'लै लोगो हमगोन मालाबा अनजालि मालाबा लोगो हमगोन बड'फायाव सानैजों फेसिल बि होनांगौ ओमफ्राय लोमजादोंनो अनामिकाया बांसिन लोमजादों प्रान्जित ओमफ्राय जोंना प्रान्जितआ अदुला सना लोमजादोंनो दु मा अदुलुरसो होनबाय प्रान्जितआ दिनै बोरैबा जादों ना हरा मानसियालाय उदुलुर सना लोमजादोंसो होनबाय जोंना मा होनो प्रान्जितआ साइलिनि बायदि फेक रायलायदों सनजित ओंखारदोंलै फेक रायलायदों ओमफ्राय प्रान्जितआ मा होनो दुलुर सना मुलि जादों ना जायाखै होनदों जादों खोमा ना जायाखैथाय खोन्था सोंहरदो ओमफ्राय जोंना अनामिकाया मा होनदों औ आगै सना गांजेमा ओइ
खै नामदो जायाखै गांजेमा खै नामखौ गांजेमा खैनो मा गांजेमा सनजित अमूल मूल म्योला सुरुना ओए संजीत अंजलि ने क्या बोला अच्छा है साली खूबसूरत है कमेंट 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 खालाम कमेंट खालाम कमेंट खालाम साड़ने के बाद फिर मोला सुन फिर से जुड़ने बोले साली तुझे बोरो आता है ना आर्या में ओए कोई कमेंट मत करना ठाकला संजीत को बोल रहा है मुझे मत हमें बोला है प्रांजित ने आपको प्यार हुआ सालिहा साली ओमफ्राय अनामिकानो आंखौ गोसोखांथारा नामा गांजेमा नै फैनायनि ओमफ्राय आब' मस्ट वेलकाम नाइस गुड इभिनिं फंबाय नों आब' आंनि भिडिअखौ फुल वाच खालामना होदोब्रा आब' ओमफ्राय प्रान्जिता अनजालि नांबाय आरोना ओमफ्राय साइलिया मा होनदों थुत प्रान्जित फाग्ला हे अनजालि नांबाय आरोना अनामिकाया आगो सना गांजेमा होनदों प्रान्जिता दुलुर सना होनदों अनजालिया मा होनदों साइलि दादा ओइ अनजालि नों बड'फायाव दंफैमारनाब्रा अनजालि बड'फायाव दंफैमारनाब्रा ओइ अनजालि बे बड'फानि ओइ दालाय पेट्रल थाव ओइचपि पेट्रल थाव डिपुनि सिदा सिदा दालाय रेस्टुरेन्ट गैया होमबा थेफ्रा जोंहा आमाय जायो आं सोमोन्दोआव आमाय जायो आरोना माने जोंनि गामिनि नोंसोरो ओमफ्राय रसिया सनजित नांबाय सालिनि हास्रायो एखमबा खामा लोगोफोर एखमबा खायदां ओमफ्राय फानानो आनजालिया आंखौ हाखरावसो गोन नांबाय ना सोलायाखै दासो प्रान्जितनि आसोल दाया प्लस साइली हा प्रांजित प्लस साइली साइलिया मा बुंखो ओइ संजीत प्रांजित का एक्टिंग करो ना प्रांजित का एक्टिंग ने मुझे थोड़ा नहीं आता रे प्रांजित जिबा है ना जिबा थोड़ा इसका तो खाता जिबा से मतलब ऐसा होगा चले ऐसा होता है इसका मतलब थोड़ा खाता है ना मैं थोड़ा और गोल होना पड़ेगा साइलिका तो मैंगली आई मैंगली साइलिका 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 एलबी पता मालूम है साइलिका एलबी पढ़ने ओमफ्राय जोंना मिनिजोब्बाय नंगौ नामा बे दंफां सिद्दाया नामा
बि माबा मा होनो पेट्रल पाम्पनि सिदा सिदानानो रेस्टुरेन्ट एवग्रा हेलौ ओमफ्राय मा नामखौ र' मिलिटिक्सनिफ्राय दासो फैदोंनो सनजित मेक्सेला आदसा मेडिकेल दासो फैदों आरोना आदसा ओमफ्राय आं ओमफ्राय साइलिने बोला है टुट मरा मरा सन्जि बोल रहा है हास्राय अनजालिया मा होनो प्रानजित बिदिब्ला नों साइलिखौ मोजां मोनमारो बियो बिगुरा साइलिनब्ला मुझे भी तेरी एक्टिंग आता है मोरा सन्जित आज तू तू आज बोला हाँ साइली का नाम ओमफ्राय माइका नाम मेजा Numa naunjali nang main Pranjida Sanggita ne bola bola salina asrai Pranjida ne ang haba jana lakayo nama dana nama dana haba संगीता ने संगीता तू इधर किधर सो के कहाँ किसका बॉयफ्रेंड किधर किधर घूम के क्या गुलू गुलू क्या अरे बा फिर भी एल बी ऑन है ना रोजे ऑन थैंक यू सो मच अंजला ने क्या टूट टूट शैली किसी का टूट बोल रहा है प्रान्जा मोनदों गथ' साथाम दंखायो प्रान्जा गथ' साथाम दंखायनो बिबारिया दंना गैयाब्रा बिबारिसो थानांगौमोनलै ओइ बिबारि नों खोनासंखोमादोंबा खोनासं प्रान्जिदायनो साथाम दंखायोनो नों प्रान्जित होनबाय साइलिया मा बुंखो संगीता नहीं संजीता है दादा संजीत बोल के हंस रहे प्रांजित ने बोला हंस रहा है संजीता ने बोला है सुखी उल रोजिया ऑन संगीता ने बोला है मंगल ग्रह रोजिया जा रहा रोजिया मेक्सेला मा होनखो एलबि होखायाखै मेक्सेला ओमफ्राय मेक्सेला एलबि होखायाखैमोन ना ओमफ्राय मा होनबावखो दे बारे इतना दिन के बाद मेरा एलबी स्क्रीन में रे पंकज मोस्ट वेलकम पंकज जी और प्लीज कौन है कमेंट कीजिए पंकज ने बोला कैसे हो ब्रो मैं ठीक नहीं रे ब्रो मैं भी बुखार सुखार हो रहा है रे ब्रो फिर भी राधे राधे मतलब थोड़ा मतलब है चाहिए हाल साल ठीक है बीच में ये रोजे ने क्या बोला मेक्सेल उनाव खोन्थागोन हार मादे बोला ओए दादा संजीत तेरी मैसे गर्लफ्रेंड कहाँ है मैसे गर्लफ्रेंड मर गया रे जीतने साला गया क्या लाइक डन थैंक यू सो मच पंकज जी लाइक निकले आजिखालि बिदि फिसा साथाम साब्रै गोनाङासो गोदान नागिरो सानजित ओंलै गोदान नागिरो प्रान्जित मोना फिसा साथाम गाहाम थाखानानै आरो मा नागिरखोब्रा जोंफोर सिंगेलासो मोननाय नंला ओमफ्राय पंकज ने बोला हाय साइली पंकज ने बोला हाय साइली रजिने अन प्रान्जिता अन ओमफ्राय थुसु दङ दे प्रान्जित आंनि भिडिअखौ नायना होब्रा फुल नायना हो प्रान्जित पंकज मैं आज नया वीडियो डाला था पंकज थोड़ा फुल वॉच कर दो प्लीज पंकज साइली बोला हेलो पंकज कैसे हो आप बोल रहे प्रान्जिता होनबाय अनजालि नोंखौबो मोनबा लागोमोन नांबाय नै प्रान्जितने बोला पंकजने बोला राधे राधे रजिया बुंदों प्रान्जितना मिनिबाय पंकजने बोला मैं ठीक हूँ जी अच्छा तो ठीक है अच्छा साइली ने बोला अच्छा रोजे ने बोला प्रान्जित ने बोला रोजे नों आंखौ दाबाव आंबो नोंखौ बावा होननाय मेथाइ दंना रोजे नों रोजिया लोग थोड़ा सपोर्ट अनजालिया मा बुंखो प्रान्जित दाथ' दाबो सोरखौबा गुलु गुलु खा बियोंलै प्रान्जिता सोरखौबा गुलु गुलु खा खोमा मोनसे
दाउ अनो नोंखौ नांबाय नै फ्रान्जितआ साइलिया बुंबाय ओइ दादा सनजित आइ मिस इउ मेक मास थेंक इउ सो माच पंकज नेबला सनजित अनजालिखौ बानायना होदो गदाय लानो आं नाचा पंकज अन थेंक इउ सो माच ओमफ्राय रजे दाउ अनो नोंखौ सनजितआ होनांथारना ओमफ्राय ब्लु होलाय होनना देखो प्रान्जितआ ब्लु बिबाय आरोना ब्लु ना बेङो ओइ प्रान्जित नोंनालाय WT बेसे जाखोब्रा प्रान्जित आंनाथ' WT जाला माथो ओमफ्राय ओइ दादा सनजित आं थांनोसै दे साइली दे जाओ साइली जाओ ओके मैं भी एलबी बंद करेगा मतलब थोड़ी देर के बाद एलबी करेगा बंद करेगा मैं अभी 5 मिनट के बाद मतलब देर के एलबी बंद करता हूँ मैं पंकज ने बोला ओनो थैंक यू सो मच ऑन रहने के लिए अंजलि नाम अंजलि साइली अभी थैंक यू सो मच ऑन रहने के लिए प्राजिता सनजित नाम जाना साइली बोला क्या जाओ ऐसे है बोलो प्यार से बाय बोलो मुझे सुने हाँ साइली साइली मैं जो पर्सन को मतलब प्यार करता ना वो पर्सन को मैं कभी अच्छा से नहीं बोलता ऐसा ही बोलता है साइली थैंक यू सो मच मेरा संजीत कोरी लाइव स्ट्रीम में साइली तू आके मुझे इतना सपोर्ट किया है दिल से थैंक यू सो मच मैं टेंशन लेना नहीं साइली टेंशन दे दो किसी को टेंशन दो हाँ साइली थैंक यू सो मच साइली पंकज ने बोला ऑन थैंक यू सो मच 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 साइली ने बोला अच्छा तो तू प्यार करता है मेरे को हाँ साइली प्यार करता है शादी कब करेगा बोलो साइली से प्यार करेगा ना मतलब 5 बच्चा निकलना पड़ेगा तो ही मैं शादी करेगा पंकज ने बोला अन जोंना सिख्लाबो गैयालै एलबी आवबो सनजित नोंलै प्रान्जित सिख्लाबो गैला ओइ साइलिखौ नायदो बे साइलिनि दादु गोनां मोखां प्रान्जित बे साइलिनि दादु गोनां मोखांखौनो नायबाय था रावबो गैया पंकज ने बोला आई लव यू ब्रो ओके पंकज आई लव यू टू पंकज ने ऑन रोजे ऑन पंकज ऑन थैंक यू सो मच ऑन रहने के लिए थैंक यू सो मच थैंक यू सो मच थैंक यू साहिली ने बोला शादी नहीं होगा रे तेरी से सुनील साहिली तू क्यों डरता है रे कोबरा लाएगा रे साहिली में कोबरा पंकज ने बोला ऑन रोजिया सनजित नामनि बे आरोना पंकजा मा नामखौ अंजलि रोजे हाबा जानायनानै मिनिबाय पंकज ने ऑन रोजिया प्रान्जित ना मिनिबाय पंकज ने बोला ऑन थैंक यू सो मच ऑन रहने के लिए थैंक यू सो मच ऑन रहने के लिए ओइ नेट प्रब्लेम जालायबायलै फाल्थुथार ऑन थैंक यू सो मच किसी ने होगा शादी और संजीत बोले हंस रहा है पंकज ने अन थैंक यू सो मच संजीतआ मा होनखो बिनिखायनो एलबिआव मोनामदोंलै बिनिखायनो एलबिआव मोनामदों प्रान्जित रजिया मा होनो प्रान्जित
साथाम गोनांखा ना प्रान्जित ओंलै नेटानो गिदिंबाय थाबायसै नेट प्रब्लेम जाबाय नेट प्रब्लेम जाबाय आरो ना प्रान्जित का दोस्त वाइफ है और बेबी 20 है पंकज अन औ ब्रा रजे साथाम दंखायो ओमफ्राय 6 मान्थनि प्रेगनेन्ट बावसो साब्रै जासिगोन आं माने लाइक डान दादा सन्जित थेंक इउ सो माच साइलि लाइक डान देने के लिए थैंक यू सो मच लाइक डान देने के लिए कमेंट कीजिए ओमफ्राय सालिनी हंस रहा है और प्रान्जित फाग्ला ना मैंने प्रान्जिता मैं सासे फाग्लालै प्रान्जित मिनिबाय मिनिलाजोब्बाय प्रान्जिता फाग्ला ना मिनिबाय आरो ना सालिनी बोला तेरी को दादा बोलो तो अच्छा सालेगा को क्या संजीत बोला हाँ ओके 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 साइली बाय फाग्ला फाग्ला प्रान्जित ना मिनिबाय आरो ना जोंना ओरै थाम्फैया खारजोब्बाय माथो रावबो गैला खारजोब्बाय आं 30 जन सिमां नुखादोंलै आं जाफुंहोथारगोन सिमांखौ नांदोंना लेकिन तू मेरी को सिस्टर नहीं बोलेगा तो के दादा संजय बोला साइली सिस्टर बोलो बोलो पंकज अनन थेंक इउ सो माच प्रान्जित फाग्ला नांबाय आरो ना कमेंट खायदा 20 लाख कंप्लीट थैंक यू सो मच 20 लाख कंप्लीट करने के लिए पंकज अनन साइलेन पंकज रोजे मिनिबाय मेरी गुम आई लव यू बोला थैंक यू सो मच हेलो थैंक यू सो मच लोगोफोरा दोननोसै दे हेलो लोगोफोर दोस्तों एवरीवन गाइस थैंक यू सो मच हाँ मैं एल बी बंद करेगा आप लोग को इतना मुझे सपोर्ट किया दिल से थैंक यू सो मच थम्स अप थैंक यू सो मच ऐसा मत बोलो मुझे कुछ होता है हाँ थम्स अप को कुछ होता है मैं करेगा नहीं तो दोस्तों मैं मतलब मेरा फ्रेंड आ गया ना घर में घूमने के लिए बोल रहा है
मतलब गांव में थोड़ा घूमने के लिए जाएगा अभी। प्रांजित संजीत बाय बाय नो केट रोजे मैं थम्स अप ने बोला मुझे एक शायरी सुनो। हाँ थम्स अप क्या शायरी सुनाए शायरी सुनो। थम्स अप शायरी सुनाए तो भारत माता शैली को कुछ नहीं आता। कमेंट सॉरी सॉरी मैं मतलब थोड़ा ब्यूटी प्लस कर रहा है इसलिए मतलब क्रीम में फेस में लड़की देखने के लिए जा रहा है ना। थोड़ा कमेंट करते रहो दोस्त लोग थम्स अप ब्रो।
आं दोननोसै दै सालि सालि थेंक यू सो माच थाम्स अप थेंक यू सो माच दै थाम्स अप सालि एवरीवन गाइस सभी को थैंक यू सो मच मेरा संजीव गोरे लाइव स्ट्रीम में आके मुझे सपोर्ट करने के लिए थैंक यू सो मच मैं अभी एलबी बंद करेगा ओके एवरीवन गाइस सभी को थैंक यू सो मच थैंक यू सो मच थैंक यू सो मच थैंक यू सो मच